खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिमा लोक्षिनि अननायाव माइरं बायनांगौ जाफेराखै, बेनिखायनो माइरंनि बेसेनखौ मिथिया बुंदों प्रबेश कलिता। सेबानि गोदान थांखि OMR सीटआव मेट्रिक आनजाद 2024 आव खुंगोन। रायजोआव मोन 79 साब डिस्ट्रिक्ट सोरजिनो रायजो बेंगिरिया गनायथि होबाय। क्लास सोलिफुनाय समावनो थाखो खथानिफ्राय सासे फरायसाखौ लांखारदों। धेमाजि कमार्स कलेजनि जौ फाग्ला प्रिन्सिपालखौ सासपेन्ड। इन्डियान एयार फर्सआ C-295 एयारक्राफ्टखौ मोनसिगोन। फैगौ अक्ट'बर दानाव आसफाखौ आसामनिफ्राय आबुङै बोखारसिगोन बुंदों गिबि मन्थ्रि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव मुवा बेसादनि बेसेना बांनायनि सायाव बांदों। जाउनाव सरासनस्रा रायजो राजाफ्रा हाथायाव थांनानै मुवा बेसाद बायनो फावसायनो गोनां जादों, दान्दिसे साननो गोनां जादों। बेनि गेजेरावनो बेसेन बांनायखौ लानानै आरजाथावै बाथ्रा बुंदों रायजोआरि BJPनि आफादगिरि प्रबेश कलिताया। मख'नो गोनांदि बाजाराव मुवा बेसाद आरो माइरंनि बेसेना बेसेबां बेखौ मिथिया BJPनि आफादगिरि प्रबेश कलिताया। बे बिथिङाव आसामनि मन्थ्रि MLAफोरा माबोरै मिथिनो माइरंनि बेसेना बेसेबां? बेखौबो मख'नो नांगोन दि मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनाया रायजो राजाफोरखौ नोरजिया खालामनाय समावनो बिमा लोक्षिनि अननायाव दिनैसिम बाजाराव माइरं बायफेराखै। बेनिखायनो माइरंनि बेसेना बेसेबां मिथिया होननानै प्रबेश कलिताया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। नाथाय गेदेरथार सोंथिया बेसोदि AC गारि, AC खथायाव सम बाबेन होग्रा दैदेनगिरिफ्रा रायजोनि बाजाराव मुवा बेसादनि बेसेनखौ मिथिया। अब्ला बिसोरबायदि दैदेनगिरिया रायजो राजानि दुखु खस्थ' आरो सैनांनायखौ माबोरै बुजिनो हानो? ओरैहाय BJP आफादगिरि प्रबेश कलितानि बे बानबुंथिखौ माखासे थाखोआव गोख्रों रावजों सावरायदों। बेजों लोगोसे BJP दैदेननाय जथायारि रायजो सोरखारखौबो सावरायनायनि आवथायाव लाबोदों। 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां मेट्रिक आनजादनि सायाव गोदान थांखि लादों सेबाया। सेबाया गोदानै थांखि लानाय बायदियै फैगौ 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां मेट्रिक आनजादखौ फरायसाफोरा OMR सीटआव होनांगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलबारखालि सेबानि मासिगिरिया रायजोनि गासैबो फरायसालि नायदिंगिरिनो नटिस दैथायहरनानै 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायावनो खुंजानो गोनां मेट्रिक आनजादखौ OMR सीटनि गेजेरजों खुंनाय जागोन होननानै फोरमायहरदों। सेबाया जारि खालामनाय नटिसआव फोरमायथिनाय बायदिब्ला 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 50% नम्बरनि थाखाय OMR सीट होनाय जागोन। मानोना फरायसाफोरा गुनउत्सब खुंनायनि जोहै सिगांनिफ्रायनो OMR सीटनि बागै मोजाङै मिथिखाबाय आरो बुजिखाबाय। नाथाय OMR सीटनि बे खाबुखौ फरायसाफ्रा इंराजि, सानखान्थि, गोरलै बिगियान आरो समाज बिगियान आयदायावल' मोननो हागोन। बबेखानि मख'जाथाव बै गांब्रै आयदायाव 50% सोंथिया अबजेक्टिभ टाइपनि जागोन आरो आद्रा 50% नम्बरनि सोंथिनि फिननायखौ फरायसाफ्रा लिरथारनांगोन। बेजों समानैनो फिननाय बिलाइयाबो गां 16 बिलाइनि जागोन होननानै सेबाया फोसावनाय नटिसआव रोखायै रायखांदों। ओरैहाय मेट्रिक आनजादाव जिरायनायनि खाबु मोननो हानाय हायैनि सायावबो नटिसनि जोहै सेबाया बिथोन जारि खालामदों होननानै मिथिनो हादों। रायजोआव गोदानै मोन 79 लेङाइ जिल्ला एबा साब डिस्ट्रिक्ट दानाय रायजो सोरखारनि थांखिखौ रायजो बेंगिरिया गनायथि होबाय। आसाम सोरखारनि एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ मंगलबारखालि मोनसे नटिफिकेसन जारि खालामनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया गनायथि होनायनि उनावनो आसाम सोरखारा रायजोआव गोदानै मोन 79 साब डिस्ट्रिक्ट एबा जिल्ला सदर दानो थाखाय फोसावथाय होदों। रायजो सोरखारनि फोसावथायाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांखिजानाय साब डिस्ट्रिक्टनि गाहाय मावख'खौ साब डिस्ट्रिक्टफोरनि मिरु थावनियाव बानायनाय जागोन आरो बेनि हाबा हुखाखौ डिस्ट्रिक्ट कमिशनार एबा जिल्ला बेंगिरियानो थि खालामगोन। बेनि अनगायैबो साब डिस्ट्रिक्टनि जायखिजाया खामानि आरो जेंना सुस्रांनायफोरखौ जिल्लानि गाहाय मावख'निफ्रायनो नोजोर होगोन आरो मावफुंगोन। नाथाय बिटिआर आरो गुबुन 6 शेड्युल ओनसोलाव सासपेन्ड खालामनानै दोनथ'नाय जादों आरो
बे बिथोनखौ गोहोम खोख्लैनाय नङा होननानैबो मिथिनो हादों। बेनिफ्राय बे रोखादि बिटिआरजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन 6 शेड्युल ओनसोलनि बिधान सभा बियाबफोराव साब डिस्ट्रिक्ट दानाय जानाय नङा। मख'नो गोनांदि 6 शेड्युल ओनसोलनि बाहेरायाव थानाय आसामनि गासैबो बिधान सभा बियाबफोरानो साब डिस्ट्रिक्ट मान मोननो हादों आरो रायजोनि बैफोर गासैबो बिधान सभायाव मोनसे मोनसे साब डिस्ट्रिक्ट दानाय जागोन। रायजोआव फिन खुदिया लांखारनाय जाथाय। फरायसालियाव क्लास सोलिफुनाय समावनो थाखो खथा सिंनिफ्राय 3 थाखोनि सासे फरायसाखौ लांखारनाय जाथाया सोराङाव फैदों। दिनै शिबसागर जिल्लानि आमगुरियाव बे सोमोनांथाव लांखारनाय जाथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला शिबसागर जिल्लानि आमगुरियाव थानाय मन्टेसरी जातीय बिद्यालयनिफ्राय अनिकित दुवारी मुंनि 3 थाखोनि सासे फरायसाखौ सिनायमोनि दुथांफोरा लांखारदों। रिपर्ट बायदिब्ला साथाम सिनायमोनि दुथांफोरा अनिकितखौ फरायसालिनिफ्रायनो किडनेप खालामदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो बे जाथायनि हेंथायै फरायसालि खुंथाया आमगुरि थानायाव एजाहार होबाय। ओरैहाय अनिकितनि बिफायाबो बे जाथायनि हेंथायै पुलिस थानायाव एजाहार होदों होननानै मिथिनो हादों आरो बे सोमोनांथाव लांखारनाय जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। धेमाजि कमार्स कलेजनि प्रिन्सिपाल बिरेन चन्द्र कुवरखौ सासपेन्ड खालामबाय। जौ लोंनानै कलेजाव फैनायनि दायाव धेमाजि कमार्स कलेजनि प्रिन्सिपाल बिरेन चन्द्र कुवरखौ सासपेन्ड खालामनाय जादों। आसामनि डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेशनआ बिथोन होनाय बायदियै बिरेन चन्द्र कुवरखौ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि कलेजाव क्लास सोलिगासिनो थानाय समावनो प्रिन्सिपाल बिरेन चन्द्र कुवरखौ कलेज केम्पासावनो जौ लोंनानै गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोजौनि अथ'रिटिनि गनायथिनि अनगायै बिरेन चन्द्र कुवरखौ बाहेरायावबो हगार हरनाङा होननानै हायार एडुकेशन डिपार्टमेन्टआ धेमाजि जिल्लानि हेडक्वार्टारसिम गोख्रों बिथोन हरदों। प्रिन्सिपाल बिरेन चन्द्र कुवरआ जौ लोंनानै गोग्लैनाय थानायनि भिडिअ फुटेज ससियेल मिडियायावबो भाइरेल जादोंमोन। बेनि उनावनो सोलोंथाइ बिफाना बिनि हेंथायै श' कज नटिस जारि खालामदोंमोन। ओरैहाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादोंब्लाबो बिरेन चन्द्र कुवरआ सोरखारनि नेमखान्थि बायदियै मोननो गोनां एलाउन्सफोरखौ मोननो हाबाय थागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। स्पेननि एयारबास कम्पानिनिफ्राय इन्डियान एयार फर्सआ गं 16C295 एयारक्राफ्ट बासखौ मोननो हासिगोन। बुधबारखालि इन्डियान एयार फर्सनि एयार चीफ मार्शेल VR चौधुरीया बे खौरांखौ मिथिहोदों। मख'नो गोनांदि बोसोरथाम सिगाङाव इन्डियान एयार फर्सआ स्पेननि एयारबास कम्पानिजों गासै गं 56C295 एयारक्राफ्टनि मोनसे गोरोबथा खालामदोंमोन। सिगां बे C295 एयारक्राफ्टखौ इन्डियान एयार फर्सआ गं 16 मोनग्रोगोन। बेनि उनाव आद्रा थानाय गं 40खौ स्पेननि एयारबास कम्पानि आरो टाटा कम्पानिया जयैनो गुजरातनि बर्दायाव बायनानै इन्डियान एयार फर्सनो गथायगोन। नोजोर होनो गोनांदि बे C295 एयारक्राफ्टआ 5 निफ्राय 10 टनसिमहालागै अजन दैखांनानै बिरनो हायो। बेनिखायनो इन्डियान एयार फर्सआ आथिखालाव थाखानाय एब्र' एयारक्राफ्टखौ सोलायनानै बेनि जायगायाव बे C295 एयारक्राफ्टखौ बायनो लादों। मानो होनोब्ला बे C295 एयारक्राफ्टआ ड्रपिं आरो फायरिंनि खाबु दङ। मिरु सोरखारनि नखर बिफाना जाबसिननानै होनाय आस्पा एबा आर्म स्पेशेल प्रटेक्शन एक्टखौ सोलिफु बोसोर 2023 नि फैगौ अक्ट'बर दानसिमहालागै आसामनिफ्राय आबुङै बोखारसिगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपि दोलोनि मोनसे मेलाव बाहागो लानानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आसामनिफ्राय गासै 70% बोखारखांबायमोन आरो आथिखालाव 30%आल' दंबावोमोन। आर्मि आरो आसाम राइफल्सनो मिरु सोरखारनि नखर बिफाना जर'खायै गोहो होदोंमोन थिउरियाफोरनि हेंथायै खामानि मावनो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।